हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरनाय जाबाय जायफोर आइजो बिथांमोना माइक्र'फाइनेन्सनि लन लादोंमोन आरो जुदि बिथांमोना दासान्दि बैफोर बेंकनो दाहार फिरायगासिनो दङब्ला अब्ला बिथांमोननि थाखाय दिनैनिफ्राय फाइनेल आपडेट ओंखारनानै फैबाय। नोंथांमोना बोहैथि बोसोरनि आगस्ट दानसिम बे रांखौ आरो हरनो गोनां गैलिया। बे जाबाय माइक्र'फाइनेन्स जेरै अन्नपूर्ण बेंक, बन्धन बेंक आरो बिदिनो फिसा बेंकनिफ्राय जायफ्रा लन लादोंमोन। बिदिब्ला बे जादों रायजो सरकारनि आइजोफोरनिसिम जोबोर गोजोनथाव खौरां। बेसेबां रांसिम रेहाय होनाय जागोन, बबे दाननिफ्राय आबुङै फोजोबनाय जागोन, गासै खोथाखौ रोखा खालामबाय रायजो सरकारा। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आरो बेखिनियाव मोनसे खोथा फोरमायनानै होनो सानदों, जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ फेसबुकआव नायनो थाखाय जोंनि फेसबुक पेजखौ अन्नानै फल' खालामनानै लादो आरो सानफ्रोमबो बायदि आपडेटखौ गोख्रै आरो थोंजों मोननो थाखाय जोंनि आपडेट बड'लेण्ड टेलिग्राम चेनेलखौ जइन खालामनानै लादो। मोन्नैनिबो लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ। नोंथांमोना मिथिगौ माइक्र'फाइनेन्सनि बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे कमिटि दानानै होदोंमोन आरो बे कमिटिनि आफादगिरिया जाबाय रायजोनि इरिगेसन बिफाननि मन्त्रि अशोक सिंहाल बिथां आरो बिथांनि दैदेननायावनो मैया जनता भवनाव दानानै होजानाय जि कमिटि, बेनि सोमोन्दै बिथाङा गुबुन बिबानगिरि बिथांमोनजों आबुङै सावरायदों। लन होनाय गंफ्रोम कम्पानिफ्रानो दा फैगौ आगस्ट दानसिम मोनफ्रोम किस्तिनि रांखौ रेहाय होनाय जादों। सेप्तेम्बर दानसिम रावबो प्राइभेट बेंकफ्रा लन लागिरि बिथांमोननिफ्राय रां खांनो एबा लानो हानाय नङा। रायजोनि लेङाइ गिबि मन्त्रि जिष्णुदेब बर्मा बिथाङा माइक्र'फाइनेन्स कम्पानिनि बिगोमा बिथांमोनजों सावरायखांनायनि उनाव बे खोथाखौ रोखा खालामनानै हरनायनि थाखाय रायजोआव गोबां रांखान्थि हालोदा गिख्रंथाव जानाय समाव त्रिपुरा सरकारनि लानाय बे थिरांथाया आसाम सरकारनि थाखायबो जोबोर बाखनायथाव जादों। बुधबाराव रांखान्थि बिफाननि मन्त्रि एबा लेङाइ गिबि मन्त्रि जिष्णुदेब बर्मा बिथाङा लन होगिरि बेंकफोरनि बिगोमा बिथांमोनजों मोनसे सावरायनायाव बाहागो लायो आरो बिथांमोना गंफ्रोम बेंकनि मेनेजार बिथांमोनजों गासैखौबो सावरायलायनायनि उनाव बे खोथाखौ रायजोनि गेजेराव फोरमायनानै होनाय जागोन जे साफ्रोम लन लागिरि बिथांमोनानो फैगौ आगस्ट दानसिम मोनफ्रोम किस्तिनि रांखौ रेहाय होनाय जायो। नोंथांमोना आसाम सरकारनि मावख'आरि फोसावनाय बे साननैसो समखौ नायनानै थादो आरो नोंथांमोननि जि लन बेखौ फैगौ आगस्ट दाननि उनाव 50,000 दाननाय जागोन ना लानाय गासै रांखौ दाननाय जागोन अब्लासो मोनथिगोन। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।